वाइबिवाइ ट्रेदिं खालामनायजों थोंजों सोमोन्दो दं होननानै मिथिंगा नार्जारि सासे फोरोंगिरि बिथाङा बिथांखौ गोबाङै मुं सुदों। बेबायदि मोनसे बाथ्रा फोसावबाय थानायखौ नुनानै बिथाङा खेंफोरथि होनांगौ जादों। फ्राय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय जे वाइबिवाइ ट्रेदिं एपखौ दिनै आसामनि जे पुलिस प्रसासननिफ्राय केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै। दा बेबायदि बिथिङावहाय सोरबा सोरखौबा मुं सुलायनायनि बिथिङावहाय खौरां बिजोंफ्राव गोसारबाय थानायनि जाउनावहाय माने जायफोरा मुं मख'जादों बिथांमोना दिनै खेंफोरथि होफैनांगौ जादों। दा बिथाङा माबायदि खेंफोरथि होखो बेखौ दसे उनाव होनो थांगासिनो दङ भिडिअनि गेजेरजों आबुङै। दा बेनि सिगां सिगां मोनसे खौरांखौसो नोंथांमोननि गेजेराव होग्रोनो सानो जे सासे नेरसोन औवारि मुंनि सासे सुबुंखौहाय हाथियारजों थोंजों सोमोन्दो दं होननानै बिथांखौ हमनाय मोनसे खौरां दायो गोसारदों। थारै जोंनि गेजेराव बेबायदि माखासे जाथायफोरा बारे बार जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बाथ्राया माने ससियेल मिडियायाव दायो गोबां गोसारगासिनो दङ, बर'नि खौरां बिजोंफोरावबो होदों। आं नोंथांमोननि गेजेरावहाय बे क्लिपखौ होगासिनोखा। दानिया फै अब्ला जाय मिथिंगा नार्जारि बिथां फोरोंगिरिया माबायदि बाथ्रा बुंदों गावनि सायाव सुबुंफोरनि बुंनायनि फिन हिसाबै, अब्ला नायलांदो। आंनि मुङा मिथिंगा नार्जारि। आङो नैबे दा सोलिबाय थानाय जिथु ट्रेडिं एपनि भाबु जिथु फेक, बेनि बेलायाव जिथु आंनि सायाव इलिगेल मोनसे एलिगेसन लाबोगासिनो दं दि आङो आंनि फरायसाफोरखौ बे माबायाव लाबोदों होननानै, बेखौ आङो एसे फोरमायथिनो सानदों। आच्चा, गिबि गिबियावनो आङो नैबे जिथु ट्रेडिं एप वाइबिवाइ फान्ड बेनि सोमोन्दै आं एसे फोरमायनो सानदों। बेखौ आङो गिबि गिबियावनो फेसबुकआव मोनसे पस्ट मोनदोंमोन, जाय समाव गोबां एपफ्रा ट्रेडिं एपफ्रा सोलिगासिनो दंमोन, जेरै CLS, Bajaj, बे सोलिफुबाय थानाय समावनो बेखौबो लोगोसे आङो फेसबुकआव मोनदोंमोन। बै समाव बेबायदि नागिरफुनाय समाव आं बेखौ मोननायलाय बेखौ आं नायनायनो होननानै पस्टखौ एसे लिंकखौ थुनायाव हजोंनिफ्राय मोनसे आंनिसिम रिप्लाइ फैदोंमोन, बेखौ नोंथाङा मावनो हागोन मोजां होननानै, मोनसे आमेरिकान एप होननानै। जेब्ला बेखौ लिंक खालामो अब्ला बिथाङा सोंदोंमोन नोंथाङा बले एसे एक्सट्रा आर्निं लुबैयो नामा होननानै। आङो जेब्ला एक्सट्रा आर्निंखौथ' बयनोबो नांखागौ, बे हिसाबै आङो होननायाव आङो माने बेखौ थाबैनो आजावाखैमोन। आं लासैनो बेखौ नायनानै उनाव जेब्ला आङो लिंकखौ थुयो अब्ला बेनिफ्राय माने मोनसे रेफारेल कड फैयो, जाय रेफारेल कडजों आं बेखौ हाबनो हायो। बे रेफारेल कडखौ थुखांनायनि उनाव बिथाङा गुबुन सासेनो फरवार्ड खालामना होयो, माने ट्रेडिंखौ बोरै खालामो। लोगो लोगो रेफारेल कडखौ हरखांनायनि उनाव आङो बे माबाखौ जिथु पस्ट बेखौ आङो स्क्रिनशटबो खालामना लानो माने गोसोआव फैयासै। बेयो दा आंजों माने आं बेखौ दा नायोबा मोनफिनासै। खिन्थु दा आंखौ बै माने जिथु जाय पस्ट होग्रा बिथाङा बै माने वाइबिवाइनि सासे गुबुन सासे माबाजों माने सुबुंजों आंखौ जइन खालामना होयो। बिथाङा आंखौ बोरै बोरै बे ट्रेडखौ बोरै अपारेट खालामो बेखौ फोरोङो। बे फोरोंनायनि जाउनाव आङो माने बेखौ रोङो, माने बे एपखौ माबोरै अपारेट खालामनांगौ बेखौ रोंनानै आङो लासैनो सानथामसोनि उनाव 6 फेब्रुवारियाव आङो बेयाव जइन जायो 600 रां होनानै। 600 रां होयोब्ला 200 रां बारायफायो, गासै 800 रां मोनो। 800 राङा हरसेयाव ट्रेड जानायनि उनाव 36 रां मुनाफा जायो हाबो वालेटाव, बा 36जों बै 800जों 836 राङा वालेटाव जमा जाफैयो। थिग बिनि उननि हराव आरोबाव 8 बाजियाव, हरनि 8 बाजियाव माने आरो ट्रेड जाबावनोसैलाय। बे ट्रेड 836 रांनि सायाव माने बिनिफ्राय 6% ट्रेडिं जायो आरो, माने बिदिनो प्रफिटआ सानफ्रोमबो एड जालांबाय थायो, वालेटआ बांलांबाय थायो। बेनिफ्राय खोन्थाहरबाय मा बिनि मिनिमाम उइद्रला 300 रां। 300 रांखौ आंखौ बख'नोबो थिननायबाय, आं बख'नायबायबो, बे लोगो लोगो अट'मेटिक आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैदों। आंनि न'खरनि बिबोनांफोर आरो न'खरनि बिसिफोरनोल' होदोंमोन। खाथि खालानि उसुं लाङो न'खरनिफ्रा आंखौ लासै लासै मिथिलांदोंमोन, माने मा बेलाय होननानै खालामनायखौ नुनानै गावसोरबो बे समाव 600 रांल' नालाय, 600 रां दं, 1500 रां दंमोन। बिदिनो मा नुनानै नायनायनो होननानै लानायदोंमोन आरो जिहेथु 600 रांल' नालाय। आरो बे समाव गुबुन एपबो सोलिखायोमोन जिहेथु जेरै CLS फ्रा सोलिगासिनो दंमोन आरो बाजाजफोर सोलिगासिनो दंमोन। दा बेफोरखौबो माने लासो लानानै बेखौबो बिथांमोनहा लानानै नायनायनो होननानै लानायखाय आरो नंमारगौ रांफ्रा बेंकआव फैमारदों, माने प्रफिटआव जामारदों। बेनिखायनो बिथांमोनहा लासै लासै स्प्रेड थालांबाय। दा बिथांमोनहा सोर सोरनो हैदों, माबायदि हैदों, माबायदि बुजायदों बेखौ आं मिथिला आरो। बे आंखौ लाफानानै बिसोर मावाखै। बेबायदिनो बिसोरो बुजायहैनानै बे YBY फान्डआ लासै लासै बांलांनानै दिनै फेब्रुवारिनिफ्राय आगष्ट दानसिमा फाखा बे सोलिबाय थादों आरो। बिदिनो माने आङो एसे रां मोननो हादों आरो रां मोननायजोंनो आङो गुबुन गुबुन माने हाबनो गोसो जानायखौ आंनिनो रां होनानै सोनाय जादों। बेखिनियानो आरो। नाय आं सासे फोरोंगिरि, आं सासे बिगियान फोरोंगिरि, आंहा दायथ'आ बेनिख्रुइ बांसिन फरायसालियावसो। बेनिखायनो आंखौ बे माबानिफ्राय बोखारना दोनखादों कम्पानिया। आं खोन्थाहरखादों आं सासे फोरोंगिरिसो, आंखौ गुबुन खुनु माबाजों आंजों लोब्बा दाला होननायखाय आंखौ लाफाखायाखै। बेनिखायनो बिनि सायाव आं जेबो बुंनांगौ गैया आरो। बेथ' नंखाय। आङो आंनि आन्दाराव नायोब्ला दाबो L1 आव माखौ नायोब्ला आंनि सिङाव रावबो फरायसा गैया। नोंथांमोना नायनो लुबैयो आं बेखौ फोरमायनो हायो, खोन्थानो हायो, दाबो स्क्रिनशट दङ।